excited. Happy Merry Christmas. Thank you. Wow. My jewelry is doing it all. Sonamuri diamond ni. My sister was a box alay. Ma bustu ye. It's my brand number. Hey guys, Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय आरो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मेरि क्रिसमास बयबो रंजा बाजा ना आरो आंखौबो फिथा जानो लिंहरो क्रिसमासनि ओमफ्राय दिनै इदिनो जोङो क्रिसमासनि एसे फिसा पार्टी जानो नागिरदों आरो ना स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ गाइस बे जाहैबाय दाउ बिखा गोजा ओमफ्राय दाउ बिखा ओमफ्राय माबा माबि दङ आरो नोंथांमोना मिथिखागोन माइसि हारलालै गथ'फोरालाय आरो नै अमा बेदर दङ अमा बेदरखौ फ्राम फ्रामसो एवनांगोन ओमफ्राय इयो लाब्रा आयौ नाबो दङ ना बिदैनि ओमफ्राय बा मा दङ नै मा देखो माबि देना होसोबायलै रुनायाव चाइनिस बायसा नङा बाबु apa tuh itu ya bikin kena ini yang kurang boleh itu ih kuhuna ngali dah kurang lagi sih gurung le angkat nih mama kain gak oh belum kain ya Woi, ini aku tiket gedang dulu. Angin saya. Aku siapa nunggu? Dia kapan yang itu? Nunggu ya lagi. Hai cekat. Pinci bakal tangan pun tangga bayang lo. Pinci mias tanganให้เป็นardi ni mana? Bustu alo. Iba nggak bustu? Ilah gumu pura. Zalu itu behor. Amun belum kali. Besar saja. Nanti tidur lo. Labra. Kau dah tidur ah? Uci. Kamu bisa mbak? Kalau bisa, oh iya itu lah. Bedora pangai naik nih. Sakit ini mungkin namanya, hah? Wow, daun ini bika. Dia neng zana nih mbak kipsya. Neng zana, neng zakar dia. Dia neng za. Itu punung apa? Dia za, kau nang zana mbak? Den ang zaw le bibi. Hai grele guru. Daw bibi bibi ma tin zano. Samu sawor. Na bizdey. Dene जोंनिया party. Uma desi sendiri. Uma desi? Kokra zani uma. Wow, tanggo dilindu. Video tanggo. Oh, nanti apa video tanggo video tu? Aku tanggo video tu. Nonga, ini ya sebat hang sibra. Bisa sini. एसे खानायखौ फोरानबाय माने हेयर ओरैबायसा हारला गथ'फोरा माने हेयर ड्रायर यूज खालामै ना खानाया बिराद बोरैबा जाजोब्बाय नालाय ओंखायनो एसे नेचारेल हावायावहाय एसे खानायखौ फोरानफैदो आरोना
दिसि अमा दिसि बिराद गोरोंलै जास'नाया ओरैनो प्रेक्टिस लाना फैदों नालाय मा सिटा मावनायाव बेखौ संना जागोन आं खामानि मोनाबा नोङो बेदरा गोलैबाय मोनसे ओइ बेदरा बिराद गोथाव जागोन बायसा मोनबायलै आं जोंनिया लाब्राया मोनबाय बेखौनो जागोन आरो ना माबानो बेरायनोसै टिकेट मोनो नै गाइस अमाया हालदैखौनो एसे नांख' बायसा नुबाय थादों खिन्थु हालदैया रियेलाव जाबाय आरो ना गाइस नोंथांमोना गाज्रि मोननाङा मा होनो खानाया रानाखै बेखायनो आं खानायखौ माबानानै लादो आरो ना एगारनानै लादो वाव jaka fajna racja what a tasty अमा बेदर जाबाय दे मोनबायलै गाइस बिराद गोबाव रुखानायसोमोन ना जोङो गासैबो रिलिजनखौ रेसपेक्ट खालामनांगौ आरो दा ख्रिस्टान जा हिन्दु जा सिख इसाई मा थायो आरो धोरोमफोरा आंथ' गासिखौबो रेसपेक्ट खालामो गासिखौबो फोथायो माने गावबा गाव फोथायनायनि सायावसो आरो स' बयनिसिमबो आरोबाव खेबसेबाव मेरि ख्रिस्टमास आरो आङो फिथा जानो लिंहरनो बावनाङा ओंखायनो जों दा दिनै पार्टि जादों आरो ना ख्रिस्टमासनि ओमफ्राय आंनो सासे मानसि मायबा सारप्राइज दङ होननानै बुंहरबाय थादों आरो ना मा सारप्राइज आंबो मिथिथ'वा आंनो सारप्राइज होनो फैगोननो दा नुगोन नोंथांमोना आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय नोंथांमोना सोर सारप्राइजखौ होनो फैगोन नायनोसै आं बिथांनो बार्थडे गिफ्टखौनो होनो हाबावाखैसो ओमफ्राय बेसो आंनो आरोबाव ख्रिस्टमासनि गिफ्ट होनो फैबावबाय दे खाफाल गोनां खोमा बे ख्रिस्टमासाव आंहा खाफाला गेवदों वाव बे जाहैबाय दाउ बिखा दाउ आमायथु बे ना बिदै बे लाब्रा बे अमाजों बिलाथि बे ना फ्राय बुंजोब्बाय दे अमाखौ हायना होदो टिक्ला गोथाव जादोंना जायाखै क्रिसमास पार्टी मेरि क्रिसमास होनना बुंना हरदोब्रा खेबसे बयनिसिमबो मेरि क्रिसमास उइस इउ ए मेरि क्रिसमास गाइस जाखांबाय गोदनासेबां जाखांलायबाय गाइस जोङो ओमफ्राय दा आरो सुपारि जानानै गारमासेबां जानोसै बिदि होननायखाय आयौ बोरैबा अंगायल' मोनबाय मोनसेल' गुफुरखौ हर गुफुर मादायानो दं माथो दा ओइयाव देरस्रायनायाव मेरि क्रिसमास मेकआप खालामना दुगैयाखै इयो Ay, दुगैखांबाय बोरैबा होनबाय आंखौ नै गाइस बिराद गोबावनि उनाव दिनै सानद्रि मोखाङा फैबाय नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोंना खालामाखै दानिया बिथाङाबो बिराद प्रफेसनेल इउटुबार जाबाय
दासान्दि ब्लगानो होगासिनोमोन दिनै होदोंना मोनसे मैया जेनेबा दा नोंथांमोना नायनायावबा मैयायो गवानि ब्लग आंखौ गारनानै थांदो इसोरो मा होनबावनो ओंखायनो आंबो लांफायाखै इखो शिलंआव थांनायाव सिगांनिसोमोन भिडिअ ओमफ्राय प्राइभेट खालामना दोनदोंमोन आरोना मानोबा ओरैनो प्राइभेट खालामना दोनदोंमोन मनिटाइज अफ जादोंमोन ओमफ्राय थेवबाबो अन जायाखै थेवबाबो होनो हाबाय उपाय गैया मनिटाइज अन जायाखै बिनिया पिन क'डा दाबो फैयाखै बेना डलाराबो जाबाय फैसा मोनसिगोन मालदार जासिगोन बेबो इउटुबावहाय गोदान बायसिगोन आरो ओमफ्राय पार्टि जागोन बिनि फार्स्ट इउटुब पेमेन्ट मोनबा ओमफ्राय दिनैयो बेयो आंनि थाखाय माबा मोनसे सारप्राइज लाबोदों मा सारप्राइज आंबो मिथिया ओमफ्राय आंथ' बेनि माने बार्थडेआवहाय बेनि बार्थडेआव माने आं गिफ्टखौनो होबावाखै बेनि बार्थडे गिफ्टखौनो होबावाखै आङो माने एसे बिराद फैसानि प्रब्लेम जाना दङ आरोना दा आंहा आरो नोंथांमोनाबो नुखादों जानो हागौ आं शपिंखौनो खालामाखै बिराद गोबाव जाबाय ओरैनो मोनफा मोननै बिदि बायदो बाट सिगांनि बायदि आं खालामाखै मानो होनबा आंनो दा बेलेग बुस्थुआव बहुत इनभेस्ट खालामगासिनो नालाय आं फैसाफोरखौ बेखायनो फैसा गैया जादों ओमफ्राय दा बेनि बार्थडेनियाबोथ' गैखाला आरो दिनै क्रिसमासनि थाखाय माबा सारप्राइज लाबोदों I'm excited guys so excited Happy Merry Christmas thank you wow मायबा jewelries दङ नामालै सनामुरि डायमन्डनि एसे मोजां बक्सआलाय मा बुस्थु इयो इथिफायब्रा नोंबो नै गाइस जि मोजां इखोबा बोरै खेवो वाव आयु मा बुस्थु मिनिसोयो माहा बायनाय मोजांथार बक्सआबो नायलाय गाइस मोजां ना क्रिसमास गिफ्ट वाव thank you wow गाननाय नायनोसै बादाम काचा बादाम वाव मोजांथार मार गाइस नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै नोंथांमोना बे ससमा मोजां नुदोंमोन आं अर्डार खालामनो हागोन नों दानिया ससमा फानग्राबो जाबाय नामा ओमफ्राय टपिबो होनलायदों आरो टपिबो दंमोन नामा ससमा दखाननि जादों ओमफ्राय आं आरो जन्था दखाननिबो जादों जन्था नङालै जुता जोंनि बागैसो जन्था what is जन्था ओइ बहुत मोजां मोनदों thank you so much दे इमान गोबावनि उनाव फैबाय बेबायदि आलासि फैबा मोजां नाङो जाय आलासिया मोनफा मोननै गिफ्टबो लाबोफायोना आं अमा बेदरसो लाना फैखायो आरो आलासिया बे दहाय जे जाबाय क्रिसमास पार्टि बिथाङासो होफैदों आरोना मा खुसियाव होफैखो मिथिया अमा बेदर अमा दाउ मिखा दहाय जानायफ्रा गासिबो बेनो लाबोजोबनाय बेबायदि आलासि फैबा मोजां नाङो आरोना गिफ्टबो लाबोयो नोंलाय नों गाननाय नायनाय मानसि नुयो नैया कमार मावजि फिसा जायो नों लायासै एखे लादो वाह वाव सुपर सुपर डुपर बरिया नांदों दे थैंक यू सो मच कहीं मीम्स नहीं बन जाए थैंक यू सो मच अनसुआनो गियो थयो सोर अनसु दाख्लै नोंसोर बाक्सायाव थांनायावहा नुदोंना आङो अनसुखौ आंलाय मानो थाखाय रायनो आंथ' रायाना बुजानो गिलायलायो नामा गोजा नोंथांमोना बिथांनि चेनेलखौबो भिजिट खालामहैबानो जाबाय आं डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै होगोन बै सिगाङावबो होनानै होदोंमोन नोंथांमोना नायदोंना नायाखै अभियासलि नायदो जानो हागौ साबसक्राइबारा बारायदोथ' ना ओमफ्राय दा जास्ट बेना पिन बे भेरिफिकेसन एड्रेस भेरिफिकेसन पिना बे फैनो बाखि दङ फैयाखै आरो बे फैबानो आरो फैसा दिहुनसै पार्टि जानोसै थेंक इउ होनहरब्रा थेंक इउ ओमफ्राय सानद्रि मोखाङा थांफिनबाय आरोना गावनि रुमावहा ओमफ्राय जोंहा सनादो आंदो सिटि सेन्टाराव थांगासिनो जों सानैदो दायो नानियाबो थाङानो नानियाबो उन्दुनासो थाबाय
गाइस जोङो नै मा जाखोथाय ओमफ्राय बेबो भिडिअ कलाव रायलायबाय थादोंमोन ओमफ्राय आंबो मा खालामबाय थानो बिदि होननानै एसे रिल्स सिल्स बानायबाय आरोना ओमफ्राय आरो उनावहाय मा खालामखो जोङो थिगसे जाबाय सानैल'खामोन नालाय बरियासे जाबाय जानानै आरो उनावहाय फैफिनबाय आरो बरियासे इन्जय खालामबाय सानैदो बाङाय रिल्स सिल्स बानायबाय रिल्स बानायनाया दासान्दि आंनि थाखाय ट्रेन्डिंआव जागासिनो आरोना बाय बाय सिटी सेन्टार मास्कबो गाना मेरि क्रिसमास गाइस क्रिसमास मेरि क्रिसमास खननोबो रोङा ओमफ्राय जिंगल बेल ओइ दिनै गासिबो वाइट नामा इबो वाइट नोंबो वाइट आंबो वाइट पेक्लायाल' ब्लेक